खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि सरलपारा थांग्रा लामा दिग्लि जारबारिनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि नैबे मावखुलि दा बेहाय जोंनि बयजोंबो सिनायजाखानाय आलफ्रेड बसुमतारी सासे मैखोम इउटिउबार नोंथाङा दिनै नैबे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जितु मावथिफोरा बा बिबानगिरिफोरा लोगोआव लाफानानै नैबे गोदानै फोसावजानाय सिखना जाहार हाग्रामानि माखासे पार्कखौ नायबिजिरबाय नायनानै माबायदि मोनखो मा फोरमायगोन नोंनि फिलिंसखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा आङो आरोबाव गोदान जायगाखौ नुनो हाबावदों बे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि अननायावहाय बिथांमोनहा दिनै जोंखौ दैबायदों गोदान रुट बेनो जाहैबाय रायमना नेशनेल पार्क आरो सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बिनि बर्डार आरो सीमा बे सेरमांगा दै बे दै जानानै जोङो दिनैहाय जिपसि साफारि खालामदों आङो सिगाङावहाय सानखादोंमोन बेजोंथ' दै बोहैयो माने आंना मोनसे एम दंमोन बे सरलपारानिफ्राय जेनेबा नाव लानानै बे सरलपारानिफ्राय सेरमांगा दै नाव जावबोनानै माने एक्सप्लर खालामबोनाय बे माने मोनसे एम दंमोन आरो दिनैहाय थारैनो नावजोंथ' जावासै दिनै जिपसि साफारि खालामनानै नुनो हादों जोबोद गोजोननाय मोनदों ओरैबायदि बिउटिफुल आरो नेचारेल बिउटि आरो ओमफ्राय दुखुबो मोनदों मानो होनबा एसे दावखोनानै हरैहाय हादान एवलागासिनो दङ गैखाला आरो हादान गोदान दा नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय जोबोद मोजां बे हाग्राया जोंनिनो सम्पति जोंनि बर' हारिनि बे बिटिसिनिनो जोङो बे दंफां दाननाय हादान सिफायनायनिफ्राय जों गोजानाव थानांसिगोन आरो बे जुनार बुथारनाय बेनिफ्रायबो जोङो गोजानाव थानांसिगोन मानो होनबा बेफोरनो जोंनि सम्पति हाग्रा थायोबा जिब जुनार थागोन जिब जुनार थायोबा गोबांथार बिदिनो देश विदेशनिफ्राय टुरिस्टफोर नायनो फैगोन बिदिनो टुरिस्टफोर नायनो फैयोबा मा जागोन रेभिनिउ जेनेरेट जागोन सोरबा हम स्टे खालामनानै सोरबा ना बेदर फाननानै सोरबा टुरिस्ट गाइड खालामनानै ना हाथाय बाजारा देरगोन सोरबा टेक्सि सालायनानै बेफोरबायदि आरो दा बिनि थाखायनो जोङो होबथानानै लाखिनांगोन आरो बे फरेस्टखौ मानो होनबा ओरैबायदि दुखु मोनो ओरै थांजोबदो गोदान सिफायगासिनो दङ आङो आसा खालामबाय दा बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्क डिक्लेयार जानाय लोगो लोगो स्ट्रिक्ट एक्सन खालामगोन आरो जेसेबांखि बे नेशनेल पार्कनि आन्दाराव गोग्लैदों बे हादानफोर गोदान एवनाय बेफोरखौ माने एभिक्सन खालामगोन एबा रिलकेट खालामना होगोन आं बेखौनो आसा खालामो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय बे आलायखुंग्रि दैखौबो नुनो हादों आरो बाहाय माने फोथायनाय आरो बर'फोरनि सिखोना जोहोलावखौ जेब्ला दानथारदोंमोन अब्ला बिनि थैया अन्थायाव गोलैदोंमोन जाहैदों बेनिफ्राय अन्थायाव थैया रानथाबनानै थादोंमोन दैयाव माने गोबांथार बिदिनो अन्थायाव थैखौ रानथाबनाय नुयो आरो गोबांथार मोजां जायगा दंबावोमोन बे बर'नि बायखोन्दा नेरसोन माने फुराना गामि गोदो जोंनि बर'नि सिभिलाइजेसन ना बर'नि सिभिलाइजेसन बाहायनो दङ गोबांथार बिदिनो पटारि बायदिसिना नुनो मोनो जाहैदों दा बोथोर गाज्रिनि थाखाय जोङो माने राइट टाइमाव फैयाखै दा अखा बोथोर लुवाद बेलाव दङ बेनि थाखाय जों नायनो हायासै आरो आसा खालामबाय नेक्स्ट टाइमाव जोङो मोजां टाइम लानानै जोङो बेफोर बायखोन्दा नेरसोन बर'नि सिभिलाइजेसन ना अल्ड सिभिलाइजेसन बेखौबो जोङो नायनानै नोंथांमोननो देखायहोनो हागोन होननानै आरो जोबथारनायाव आङो रोजा साबायखर बावनाय जाबाय बे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोनहा जोबोद खस्थ' खालामगासिनो दं बे हाग्राखौ होबथानाय आरो जिब जुनारखौ होबथानायनि थाखाय दा बेबादिनो गुबुन सासे मुंदांखा सासे इउटिउबार सोमदोन बरगयारि बिथाङाबो नैबे दिनैनि बे सिखना जोहोलाव हादरारि पार्क बे नायबिजिरनायाव आलफ्रेड बिथांजों लोगोआव दंफायोमोन नोंथांनि फिलिंआ माबायदि जोबोद गोजोननाय मोनदों बेफोरबायदि पार्कखौहाय जोङो फेमिलि थांलायनानैहाय बा मानास माबा माबियाव थांनानै जों बेरायहैयोमोन खिन्थु दिनैहाय बे जोंनि चिरांबो गोग्लैफादों क'क्राझार डिस्ट्रिक्टबो गोग्लैफादों सिखना जोहोलाव नेशनेल पार्क दा बेवहाय गिदिंनानै बिराद मोजां मोनदों जे ओरैबायदि गोजोननाय फैदों माने बर्डार सेर थांनानैहाय दंफांबारि नायै
माने दाउ बिरनाय जुनादखौथ' अबसे जों नुथ'वाखै दाउ बिरनाय मा बिरनाय नुदों बहाबा दै बोहैनाय नुदों आरो फैयै फैनानै जोङो सिखोना जोहोलावनि जिनाखि बुथार जानाय जायगा जेरावहाय दा मुसुखा थिखांनानैहाय गोसोखांथि खाम्फा बानायनानै दोनबाय बेयाव सौहैनानै बिराद गोजोननाय मोन्दों खारन मानो गोजोननाय मोन्दों होनब्ला बेफोरो जाहैबाय जोंनि मोनसे हारिनिनो जारिमिनारि जायगाफोर बेफोरखौ जों नुवाखैमोन दा बेफोरखौ जों मोजाङै लाखिनांगौ दा मोजाङै लाखिनानैहाय बेफोर माने अराय समनि थाखाय थालांथों जों एसे एनै मिथिगौ जोंनि फैबाय थानाय उननि गथ'फ्राबो मिथिलांथों बेफोर जाहैबाय जारिमिनारि जायगाफोर आरो मोजां मोननानै ओरैबायदिबो साननाय फैदों अब्लाथ' बेफोरबायदि जायगानि जि सोरगिदिं संसार जानाय जोंनि बर' सुबुंफोर बा गुबुनफोरब्लाबो दा जोंनि जायगाफोरा माने बहुद मोनसे सुबिदाखौ मोनगोन सुबिदा बेफोरबायदिनो सोरबा हटेल होनानै सोरबा रिजर्ट होनानै सोरबा साफारि सालायनानै सोरबा गाइड खालामनानै दा बेफोरबायदि माने सुबिदाखौथ' मोनखागोनानोखा दा बेफोरबायदि सुबिदा एनगेज जानाय लोगो लोगो गाव गावनि इनकामा जेनेरेट जागोन आरो बेजों लोगोसे हामबाय होननांगोन जे जोंखौहाय दिनै बे सुबिदाखौ जोंनो होदों एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट बिथांमोना मोनसे टिम जानानै NGO बायदिहाय बिथांमोना जे दिनैहाय जोंखौ गाइड खालामबाय जे बिथांमोना गोबां गथ'फोरखौबो एनगेज खालामनानै दोनदों 250 जननि खाथियावहाय गथ'फोर एनगेज खालामदों अब्ला बिथांमोननि इनकाम जेनेरेसनाबो दा अलरेडि सोलिनानै दं बिथांमोननि न'खराबो दा सोलिनानै दङ दा बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव आरोबाव साबसिन जालांगोन आरो बिसोर साबसिन जालांनाय लोगो लोगो अट'मेटिक बिसोरनि न'खरा डेभेलप जालांगोन अब्लानो बिसोर डेभेलप जानाय माने जोंनि बर' समाजा डेभेलप जानाय बेनिफ्राय दा जोंनि मानसिफ्रा आं बेखौ बुंनो सानो जोंनि मानसिफ्रा माने हाग्रा बंग्राजोंनो देरबोनायखाय हाग्रानि इम्परटेन्सखौ दाबो मिथिया बांद्राय गोबां मानसियानो मिथिया जों हाग्रा दानै दानबोबाय दा दासिमबो हाग्राफोरखौहाय बेसेबां इम्परटेन्स बेखौ मिथिया खिन्थु टाउन सहरनि मानसिफ्रा जायफ्रा वाल मोनब्रैनि सिङावनो थायो ओरै नाहर ओरैबो गारि नुयो हरै नाहर ओरैबो बिल्डिं नुयो बिसोरसो मिथिगौ बेफोरबायदि फ्रेश जायगाफ्राव हाग्रा बा हाग्रामा गेजेरफ्राव फैनानै माबायदिहाय बेरायनानै मोनसे गाव गावनि लेजार टाइम बा गावनि रिफ्रेशमेन्टखौ लाफैनो लुबैयो अब्लासो माने बिसोरो मिथिगौ बिनि इम्परटेन्सखौहाय आरो बेसेबां सोमोन्दो दं मानसिजोंहाय हाग्रा बंग्रा जिब जुनार दा बेफोरखौहाय माने जों बयबो आवेर जानांसिगौ बै समनि बायदि थाबाय थानो नांले हाग्रा दानै दानथाना हाजो खर'सिम खाबथाबोबाय बर' जाथिया जाबाय थोबाय दा जोङो दानि जेनेरेसना बेखौ थिनले दानि जुगा बेखौ थोनले दा बेखायनो जोङो माने गुबुन रोखोमैहाय नैबेफोरबायदि जायगाफोरखौ डेभेलप खालामनानै प्रिजार्भ खालामनानै जोङो आवगायलांनांगौ आरो बयबो सापर्ट खालामनांगौ बेफोरबायदिनो हाग्रा बंग्राखौहाय माने बासायनानै लाखिनायाव जिब जुनारखौ बासायनानै लाखिनायाव दा बेनो आंनिफ्राय बुंनाया गोजोननाय थाबाय सोमदोन बरगयारि बिथांनिसिम थारैनो जोङो नैबे बिटिआर हालामनि थागिबि हिसाबै गोग्गानानै लानांगोन मानास हादरारि पार्क बे थानायनि उनावहाय जोङो रायमना हादरारि पार्क बेखौ मोननो हादों आरो फिन बेबादिनो थामथि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क अदेबानि सिखना जोहोलाव हायुङारि पार्क नैबेयो अलरेडि फोसावजाबाय दा बेखौ गाइड खालामनो थाखाय थारैनो सोरखारनिफ्राय अन प्रसेसआव दङ दा बिदिनो बेखौ सामलायनो थाखाय नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGOआ मैखोमै बाहागो लादों दा नैबे बुब्लियाव आङो बिथांमोननि मावखुलियाव फैनानै माखासे इनफरमेसन बेखौ मोनफैनो हाबाय दा फैबाय थानाय समाव आरोबाव बेनि बांसिन इनफरमेसनखौ आं होनो नाजागोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।